दिनै द्रौपदी मुर्मुआ भारतनि 15थि हादरगिरि महरै समायखिरा लाबाय। भारतनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय सासे थागिबि हारिनि आइजोआ भारतनि हादरगिरि महरै बिसायख' जादों। नोंथांमोना मिथियो ना भारतनि हादरगिरिया मा गोहो आरो मावनांगौ बिबान दङ? जुदि मिथिया अब्ला जोंनि बे लिरबिदांखौ जोबजासिम नायलां। हायो बबेबा मोनसे रायजोखौ गावनि आखायाव लाबोनो हायो। मन्त्रि आफादनि बोसोनजों भारतनि हादरगिरिया रांखान्थियारि इमारजेन्सि लाबोनो हायो। बेनि अनगायैबो माखासे गोहोफोर दं भारतनि हादरगिरिया।